लोगोफोर जोङो दायो सिमेन्ट दालाङाव बेरायफैदों आरोना। वाव दैमाया देरदों। बै गंसेया जाबाय ट्रेन खारग्रा, नैबे जाबाय गारि मटर खारग्रा आरोना। वाव मा मोनदों इसोर, ना मोनदों नामा? ना हमदों बिरादनो नै। दानिया जोङो हाजो गाखोनोसै आरोना। हाजोआव बेरायनो फैदों जोङो, ओरैनो न'आव थास्लायस्लाय बरिं मोनोना, बेखायनो बेरायनो फैदों आरोना नै। बिथिं आदाय सासे दङ, आदाया दङ आरोना। बा नै दिफा आरोना, बेजों ओरैजाय हाबलांसै जोङो हाजोआव थांनि। इथा बानायो आरोना बावहाय नै। अरुणाचल हाबबाय गाइस नै। औ दायो जोङो हाजोआव थांगासिनो दं आरोना। हाजो गाखोनि गाइस। हाजोआव बिथिं प्रेसार दङ नै, अन्थाइ मिल दङ। दायो जोङो बिथिं थांबाय नै। वाव नै हाजोआ बिथिं थांबाय। जायगाया ओरैबायदि मोजां माथो, थान्दा आरामथार। हाजो गाखोबाय नै गाइस। ओरैनो न'आव थास्लायस्लाय बेरायनो फैदों आरोना जोङो हाजोआवहाय। बे जाबाय दिफा आरोना, दिफानि अरुणाचल हाजो। बेवहाय जों दिनै गाखोफैदों। नैथिं सासे दं नै आंजों लोगोआव। गोजौनिफ्राय बोरै नुयो, गोजौआव मा दङ बेखौ देखायनोसै लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नै बेबायदि आरोना जायगाया, लामा दङ नै हाजोआव गाखोग्रा लामा। नै गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो। ब्रह्मपुत्र दैमाखौ रोमै रोमैसो नुहुरो माथो। गोबां मेंबाय लोगोफोर, बिराद गोजौ गाखोबाय नाहर। गाइस बेबायदि नुहुरो आरोना गोजौनिफ्राय। ब्रह्मपुत्र दैमाखौ नुहुरदों आं, नै लामा आरोना। बरिया थाबाय सिमेन्ट सापरिया। दुखै हाग्रा होथेयो नुहुरा। वाव नै जि गिदिर टावार गायदों आरोना अरुणाचलनि लाइन बोनो थाखाय। नै लाइन बोसिगोन अरुणाचलनि। नोगोद गोजौ गोजौ बानायदों टावारखौ, लाइन बोग्रा। सिमेन्ट दैमाजों बोलांनाय वाव नै जायगाया बरिया सलिड खिन्थु। नै गाहायाव थांनि जोङो, बिथिं बिथिंजाय दै स्राय स्राय बोहैनाय दङ आरोना लोगोफोर, बेखौ नायनि। नै ओरैजाय थांगासिनो दं जोङो भितोरावहाय। नै हाजो, दिफानि हाजो आरोना बियो। वाव लुक गाइस नै जायगाया ओरैबायदि सलिड ना। नै खालायनोसै नै दैया स्राय स्राय बोहैनाय। एसे मोखां सुना थांसै, दै लोंदों सासेया। मानसि जायो नामा इयो? कमला बागान दं नैबे सानियाव। बै हाबाया मानसि थायो। कमला बागान दं जाहैबाय सायाव। नायथ'ला आरोना, मोनाबाय। दायो जों थांनोसै आरोना बे जायगानिफ्राय। नै आंना स्कुटिया बेजों फैदोंमोन आरोना आङो। आंना स्कुटिया, ओमफ्राय नै सासेना हायाबुसा, आंना स्कुटि बाजाज बोराय। दायो दङ आङो सिमेन्ट ब्रिजआव आरोना। नैबे जाबाय सिमेन्ट ब्रिज। ओमफ्राय हरैजाय माबा खारग्रा, ट्रेन खारग्रा ब्रिज दङ।
बेहाय थांथ'ला मोनाबाय लोगोफोर दिनै मोनाबाय नै दायो थांसै आरोना बैयो बेरायनो थांनो नागिरदोंमोन लोगोफोर मोनाद्रायबाय दायो थांथ'ला नै बावहाय थांनो नागिरदोंमोन आरोना मोनाबाय थांथ'ला मालाबा थांसिगोन बेरायनो